खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव 100% COVID-19 भेक्सिन लानाय खालामनो थाखाय रायजो सरकारनि जि थांखि बेखौ बिथा खालामनानै बरपेटानि डिसि तेज प्रसाद भुसाला मोनसे नटिस फोसावदों बरपेटा एडमिनिस्ट्रेशना फोसावनाय नटिसनि बायदिब्ला जायफोर COVID-19 नि भेक्सिन लायाखै बिथांमोनहा बरपेटायाव जौ गलानिफ्राय जौ बायनो मोननाय नङा जौ गलादारफोरा जौ हरनायनि सिगां बायग्राया COVID-19 भेक्सिन लादोंना लायाखै बेनि सार्टिफिकेटखौ नायग्रोनांगोन बेनि उनावसो जौखौ फाननो हागोन जुदि जौ गलादारफोरा बे आयेनखौ फालियाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि जायनाखि दा क्रिसमास फैगासिनो दङ बेनिखायनो जौनि गलाफोराव जौ बायनायनि थाखाय गोलाव लाइन जायो जाहाथे COVID-19 आ गोसारा बेनि अनगायैबो जौ लोंनायावबो जाहाथे COVID-19 आ गोसारा आरो COVID-19 नि गोदान भेरिएन्ट ओमिक्रन निफ्रायबो थागथियारि थानो थाखाय लोगोसे रायजोआव 100% COVID-19 भेक्सिन लानाय खालामनो थाखाय बरपेटायाव बे आयेनखौ फोसावनाय जादों होननानै डिसिआ फोरमायथिदों जेबो गनायथि लायालासे बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि मावख'गिरिफ्रा सानथाम अफिसाव फैयाब्ला सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'गिरिफ्रा मावख'आव समाव नुजाथि फैनो हायैफोरनि हेंथायै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोख्रोङै राहा लादों फुंनि 10 रिंगानिफ्राय मावख'नि गेटखौ बन्द खालामनानै दोनदों जायनि थाखाय गोबां मावख'गिरिफ्रा अफिसनि बाहेरायावनो थानो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि दानिया मावख'आव फुंनि 10 रिंगानि सिगांनो नुजाथि फैनो नांगोन आरो मोनाबिलि 5 रिंगासिम खामानि मावनो नांगोन बिथाङा फोरमायथिबावदों दि गोबां मावख'गिरिफोरानो 10 रिंगा 11 रिंगानि उनावसो फैयो आरो सानजौफु 12 रिंगा 1 रिंगासोआवनो थांफिनो रायजो सरकार आरो मिरु सरकारनिफ्राय सौफैनाय गोबां बिथांखिफोरानो सम मथे जायाखै मावख'गिरिफ्रा सम मथे फैनानै खामानि मावाब्ला माबोरै जौगानायनि खामानिया मावफुंजागोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे मावख'गिरिया माबा मोनसे जाहोननि थाखाय फैनो हायाब्ला एप्लिकेसन होनो नांगोन नङाब्ला जेबो जाहोन गैयालासे सानथाम मावख'आव फैयाब्ला सासपेन्ड खालामनाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो प्रमद बर' बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि अनगायैबो बिटिआरनि सिङाव थानाय अफिसफोरनि मावख'गिरिफोरखौबो फुंबिलि 10 रिंगानि सिगां अफिसाव नुजाथि फैनो थाखाय खावलायो आरो मोनाबिलि 5 रिंगासिम खामानि मावनो थाखायबो बिथोन होयो इएम अरब कुमार दे बिथाङाबो बुंथियो दि बिटिआरनि गासैबो बिफान आरो जौगानायनि खामानिया बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि सायावनो सोनारो नाथाय 30% मावख'गिरिफोरानो मावख'आव नुजाथि फैया जेबो सिस्टेम गैया होननानै बुंथियो बिथां अरब कुमार देआ रावजोंबो सावरायालासे मानास चौकी इको टुरिज्म पिकनिक स्पटनि थाखाय एबसुआ गोबां रां चान्दा खांदों होननानै अजद होदों सुबनखाता ओनसोलनि मोनद' फरायसा आफादा सुबनखाता ओनसोलनि मोनद' फरायसा आफादा खौरांगिरि मेल खुंनानै माखासे खोथा फोरमायथिदों बिथांमोना फोरमायथिदों दि मानास चौकी इको टुरिज्म पिकनिक स्पटनि जिब जुनार आरो हाग्रा बंग्राखौ रैखाथि खालामनो थाखाय सुबनखाता ओनसोलनि गासै हारिनि रायजो राजाफोर गासै हारिनि माहारियारि आफादफोर जयै एनजिअ दादोंमोन आरो थांलाय फैलाय जानाय गारिफोरनिफ्राय एसे एनै रां खांनानै जयैनो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होबोदोंमोन आरो बेबायदिया थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो जाबोदोंमोन नाथाय बे खेबाव एबसुजों दाजानाय मोनसे आफादा गुबुन माहारियारि आफाद रायजो राजाफोर आरो एनजिअजों जेबो सावरायालासे थांलाय फैलाय जानाय गारिफोरनिफ्राय गोबां रांनि चान्दा खांदों होननानै फोरमायथिदों आरो बेखौ सुबनखाता ओनसोलनि मोनद' फरायसा आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा बे जाथायखौ लानानै थांनाय 19 नभेम्बरावनो डिसि आरो हाग्रा बिफाननि अफिसारनो लाइजाम हरदोंमोन नाथाय बिथांमोनहाबो बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों आरो एबसुजों दाजानाय आफादा राजखान्थिनि गोहो बाहायनानै बे ओनसोलखौ दखल खालामदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो मोनद' फरायसा आफाद जेरै सुबनखाता ओनसोलनि कच राजबंसि फरायसा आफाद गरखा फरायसा आफाद सावथाल फरायसा आफाद आदिबासि फरायसा आफाद आरो माखासे आफादफोरा सोंथि खालामदों दि बिटिसि सरकारा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गावस्रालायनाय लाबोनो नागिरदों नामा होननानै मानोना बेनि सिगाङै गासैबो हारिनि सुबुंफोरानो जयैनो गोरोबलायनानै दंमोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिजेपि सरकारा गासैबो हारि माहारिनि गेजेराव समानै जौगानायखौ लाबोगोन होननानै स्ल'गान होदोंमोन बेखौ जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सानथामनि सम होयो फरायसा आफादा नङाब्ला सुबुंखान्थिनि गेजेरजों गोख्रोङै सोमावसारगोन होननानैबो बुंथियो जिब जुनारा मानसिनि सायाव गाग्लोबनाया बांदों माब्लाबा मुफुर
माब्लाबा मैदेरनि गाग्लोबनायजों सुबुंनि जिउ खहा जानायखौ फ्राय सानफ्रोमबो खोनानो मोन्दों। नाथाय बे खेबाव हाग्रानि मै गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मानास नेशनेल पार्कनि बाबारि हाग्रा ओनसोलाव 75 बोसोर बैसोनि बिरसा खारिया मुंनि सुबुंखौ हाग्रानिफ्राय फैनाय गेदेर मैया गंजों सौनानै बुथारदों। जाथायखौ खौरां मोननानै लकेल पुलिस आरो हाग्रा बिफाना फैनानै दा हाग्रानि मैखौ हमनानै मानास नेशनेल पार्कआव हगारहैफिननाय जाबाय। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रा बिफानखौ सोंखारिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय बायदिसिना जिब जुनारा ओंखारबोनानै उदखार खालामफैनायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरखानाय जादोंमोन। फोरमान महरै जिब जुनारनि उदखार खालामनायखौ फट'बो खेबनानै हरनाय जादोंमोन। नाथाय हाग्रा बिफाना एसेबो खोमा होआखैमोन। जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनाखि बिरसा खारियानि नखरा दुखुथिया नखर, बेनिखायनो बिथांनि नखरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखायबो खावलायो रायजो राजाफ्रा। बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम पुलिस आरो गोदानै दाजानाय आसाम कामान्ड' बेटेलियन्सआव गोबां साख्रि ओंखारदों। आसाम पुलिस कनस्टेबलाव गासै 2134 पस्ट, साब इन्सपेक्टराव 310 पस्ट आरो कामान्ड' बेटेलियन्सआव गासै 2450 पस्ट। आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबिआव 705 पस्ट आरो एबिआव 1429 पस्ट। आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबि आरो एबिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया फैगौ 10 दिसेम्बर 2021 मायथाइनिफ्राय जागायगोन आरो 9 जानुवारि 2022 मायथाइयाव जोबहैगोन। बेनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट आरो रिटेन टेस्टखौ माब्ला आरो बबेयाव खुंनाय जागोन बेखौ इमेल नङाब्ला SMS नङाब्ला आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in नि गेजेरजों फोसावनानै होगोन। गोसो होथावना दि आसाम पुलिस कनस्टेबलनि इउबिआव ST प्लेननि थाखाय 10 जौखोन्दो आरो ST हिल्सनि थाखाय 5 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। बेनि अनगायैबो इउबिआव आइजोफोरनि थाखाय 30 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। एबिनि बेलायावबो ST प्लेननि थाखाय 10 जौखोन्दो आरो ST हिलनि थाखाय 5 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। गुबुन फारसेथिं आइजोफोरनि थाखाय 10 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। सोलोंथाया इउबिनि थाखाय HS पास जानो नांगोन आरो एबिनि थाखाय मेट्रिक पास जाबानो जागोन। बैसोआ 1 जुलाइ 2021 मायथाइयाव 18 निफ्राय 25 बोसोर जानाय जानो नांगोन। STफोरा 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। बेनि अनगायैबो आसामनि जायखिजाया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मावख'आव रेजिस्टार खालामनाय जानो नांगोन, आसामनि थागिबि जानो नांगोन आरो एसामिस नङाब्ला आसामनि गुबुन रावखौ मोजाङै रायज्लायनो हानाय जानो नांगोन। गोदानै दाजानाय आसाम कामान्ड' बेटेलियन्सनि गासै 2450 पस्टनि मादाव कनस्टेबल एबिआव हौवाफोर आरो ट्रेन्सजेन्डारनि थाखाय गासै 2220 पस्ट, एबि फिमेलाव 180 पस्ट आरो एबि नार्सिंआव मोन 50 पस्ट। 2450 पस्टनि मादाव खेला गेलेगिरिफोरनि थाखाय 5 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। बेनि अनगायैबो ST प्लेननि थाखाय 10 जौखोन्दो आरो हिल्सनि थाखाय 5 जौखोन्दो रिजार्भेसना थागोन। बैसोआ 1 जानुवारि 2021 मायथाइयाव 18 निफ्राय 21 बोसोर जानाय जानो नांगोन। SC STनिया 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाया मेट्रिक पास जाब्लानो जागोन। नाथाय कनस्टेबल एबि नार्सिंनि थाखाय मेट्रिक पासजों लोगोसे नार्सिंनि डिप्ल'मा थानो नांगोन। बेनि थाखाय 13 दिसेम्बर 2021 मायथाइनिफ्राय 12 जानुवारि 2022 मायथाइसिमनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनाया जागोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिस साब इन्सपेक्टर इउबिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 10 दिसेम्बर 2021 मायथाइनिफ्राय 9 जानुवारि 2022 मायथाइसिमनि गेजेराव जागोन। आइजोफोरनि थाखाय 30 जौखोन्दो रिजार्भेसन थागोन। ST प्लेननि थाखाय 31 पस्ट दङ, ST हिल्सनि थाखाय 15 पस्ट दङ। बेनि थाखाय सोलोंथाया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। बैसोआ 1 जुलाइ 2021 मायथाइयाव 20 निफ्राय 22 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन। STफोरा 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। बेफोर गासैनिबो डिटेल्स आरो पस्टनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनोबा आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in आव थांनो हागोन। 500 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। ड्राग्स फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लायोब्लाबो ड्राग्स फालांगि जानायखौ खम जानाय नुनो मोननाय जायाखै। मणिपुरनि टेंनौपाल पुलिस आरो आसाम राइफलनि जयै सिग्रोमनायाव 500 कौटि रांनि ड्राग्सखौ हमनो हादों। गिबियाव बिथांमोनहा माखासे खौरांनि सायाव बिथा खालामनानै म्यानमारनि सासे थागिबिखौ हमदोंमोन। बेनिफ्राय 220 साबोन थेमायाव थानाय हिर'इनखौ हमनो हादों आरो बिनाव सोंनाय फिनाय लानायनि उनावनो मरे ओनसोलनि मोनसे वेयरहाउसनिफ्राय 500 कौटि रांनि नारकटिक्स ड्राग्स हमनो हादों। मरे ओनसोलनि वेयरहाउसनिफ्राय 3716 साबोन थेमायाव दोननाय हिर'इन
आरो 152 पेकेटाव थानाय ड्राग्सखौ हमनो हादों। बे गेदेर जाफुंसारनायखौ लानानै मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह बिथाङा आसाम राइफल आरो टेंनौफल पुलिसखौ साबायखर बावदों। नागालेन्डआव जानाय जाथायनि थाखाय सोलिबाय थानाय हर्नबिल फेस्टिभेलखौ अफिसियेलि बन्द खालामबाय। नागालेन्डनि दुंहाव थासारिजों जिउ खोमानांनाय बिथांमोनखौ मान बावनो थाखाय आरो जिउ गोमानाय बिथांमोननि नखरजों दुखुखौ जयै रुजुनलायनो थाखायनो नागालेन्डआव जाबाय थानाय हर्नबिल फेस्टिभेलखौ बन्द खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि नागालेन्डआव आर्मिफोरा उदखारि साननानै गोरोन्थियावनो 6 सरासनस्रा सुबुंखौ गावथारग्रोदोंमोन। बेनि उनावनो नागालेन्डआव दुंहाव थासारिया जादों आरो बे गासै जाथायाव 15 जिउ खहा जादों। डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA नि बुनायजों 3 सुबुंनि जिउ खहा। 3नि मादाव 2 सरासनस्रा सुबुं आरो 1 DNLA निनो सोद्रोमा। रिपर्टनि बायदिब्ला DNLA हानजाया डिमा हासाव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 6 सुबुंखौ गावसोरनि केम्पआव लानानै थांदोंमोन आरो गोबां बुग्लिहैदों। 6 गोमानानै थानायखौ पुलिसनो रिपर्ट होनायाव पुलिसआ 2नि गोथै देहाखौ मोनहैनो हादों आरो जोखोम जानाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों। सरासनस्रा सुबुंफोरखौ बुनायनि अनगायैबो 5 DNLA निनो सोद्रोमाफोरखौबो DNLA नि सिनियर सोद्रोमाफोरा गाज्रियै बुग्लिदों। खौरांनि बायदिब्ला DNLA खौ एंगारनानै खारखुमानो नाजानायनि दायावनो बिथांमोनखौ बुग्लिदों। बुग्लिजानाय DNLA नि सोद्रोमाफोरखौ पुलिसआ रैखा खालामनानै देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय DNLA नि सोद्रोमाफोरखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै पुलिसआ फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।